खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 23 फेब्रुआरि 2026 मायथाइ एबा 10 फागुन दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोहोआ बांगोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारगोन। खामानि थिलियाव नोंथाङा बाख्नायनाय मोनगोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। हाखु-दाखुनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव जाफुंसार जागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोजोन थागोन। खामानि थिलियाव दावगानो हायो। सावस्रिया मोजांसिन जागोन। फरायसाफोरा मोजां खौरां मोननो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। रांखावरि मुलाम्फानि इसारा दं। दावबायनाया गाहाम जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनसे मोजां सानस्रि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नखरारि जिउआ गोजोनै थागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजां जागोन। हा एबा सम्पथिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। खामानि थिलियाव मान मोनगोन। गोसोनि मोन्दांथिफोरखौ दबथायनानै दोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया जौगागोन। नोंथाङा समाजारि मान आरो सिनायथि मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान माइल खुन्थिया मोननो हागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ जौगागोन। अहंकारनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोनगोन। नखरनि हेफाजाब थागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। गावनि समखौ मोजाङै बाहाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया गोनांथार। बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोजाम नांज्लायनाया जोबनो हागौ। धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै फोथायनाया बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। जिउ राहानि जौगानायखौ मिजिंथिनाय जायो। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। धोरोमारि दावबायनायनि जाथावना दं। आन्थोर-सुथुरफोरनिफ्राय सांग्रां था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि, दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। गोदान खामानि जागायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। नखराव गोजोन थागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां थागोन। फरायसाफोरा मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि फोरोंगिरिफोरनिफ्राय बोर ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। मकर राशि, दिनै आब्रुथिजों जाफुंसारनाय फैगोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया एभारेज जागोन। गोदान मोनफुंनायफोरा जाथावना दं। गावखौ दबथायना लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि, दिनै गोदान सोमोन्दोफोरा मुलाम्फा जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। रांनि बोहैनाया जाथावना। लोगोफोरा हेफाजाब होगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोजोना फैगोन। सावस्रिया मोजां थागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। साननानै थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि, गोसोआरि गोहोआ दिनै गोख्रों जागोन। ध्यान आरो य'गाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखरनिफ्राय गोसोआरि मदद मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।